थाला होनायसो थाला होआखै डिमापुर बर' राजानि बायखोन्दा नेरसोनाव जों हाबफैबाय दुखुआवबो लोगो नों सुखुआवबो लोगो नों अ जिसु अनसुला आफा दुखुआवबो लोगो नों सुखुआवबो लोगो नों अ जिसु अनसुला आफा बर' राजानि बायखोन्दा नेरसोन डिमापुर नागालेण्ड सिङावथ' हाबनो मोना ना सिगां खुलामोन बायदि मोनदों थाला होबाय सिगां हाबनो होयोमोन दा थाला होबाय लक बेफोराव बारखोलाय खेला गेलेयोमोन खोमा जोंना बर' राजाया बेफोरबायदि गेलेनायाथ' खमामुलि बेरमोनलै बेयो थिखिनाया माबायदि थिखिना गायनायाबो हामसाबिरा अन्थाइ गोजा बियो ओमफ्राय ना दसजनबाबो थिखांनो हानाय नङा बेखौ बेखौ दसजन थिखांनो हायालै बेखौ हिलायनो थाखाय 10 जनसो हामसा अन्थाइसो दंफां बालाफोर ना बारला बारलि होयोमोनदां बावनो बेफोरखौ नायोबा खम बोलोगोरा बिसोरो गोदोनि बर' राजाया माराथक बेफोरजोंसो ट्रेनिं होयो दावहाया बाप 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 बाप
सानजार बर' राजाफोरनि गेलेग्राफ्रा बेजों हाबबाय आरो बैयाव मोनसे दंबावोमोन मोजां नांदों दा बे फैनानै बरिया बरिया थाइख' भिलेज थाइख' भिलेज थाइख' नङालै थाइख' सेमाफोरनि सेलफि नङा सेलफि नङा सार्सआ बेनो नै उनाव नै आं जारौनो माबाबाय नागालैंड थाइख' भिलेज बापटिस्ट चार्च दुखुआवबो लोगो नों सुखुआवबो लोगो नों अ जिसु अनसुला आफा दुखुआवबो लोगो नों सुखुआवबो लोगो नों अ जिसु अनसुला आफा दै खुन्थि होलांबाय नों